एमएलए लरेन इस्लारिया मंगलबाराव तितागुरियाव थानाय क'क्राझार खोन्दो जौगाखां मावख'आव एएसएलआरएमनि सिङाव कमिउनिटि मेनेजमेन्ट ट्रेनिं मिरुखौ बेखेवो। बिथांजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि कमिसनार मासन्दा पार्टिनबो दंमोन। बे फोरोंथाय मिरुखौ आसाम सोरखारनि पन्चायत आरो गामियारि जौगाखां बिफाननि दैदेननायाव गाव हेफाजाब हान्जानि मावथिफोरखौ फोरोंथाय होनो गायसननाय जादों। बेखेवनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि मावथांखि मावख'गिरि बिचित्रा नार्जारी, एएसएलआरएम बिटिसि हेन्डलुमनि जि-जोम बिफाननि गाहाय मावख'गिरि दिजेन कछारीया बाहागो लादोंमोन। আজি আমি ইয়াত কোকৰাঝাৰ জিলাৰ CMTC ইনগ্ৰেট কৰিবলৈ আহিছোঁ। CMTC আমাৰ চেন্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ 100 ডে প্ৰগ্ৰামৰ আণ্ডাৰত এখন বহুত সুন্দৰ পদক্ষেপ লোৱা হৈছিলে। আইডিয়াটো এনেকৈ আছিলে যে প্ৰত্যেক ডিষ্ট্ৰিক্টত এখন CMTC হ'ব লাগে, মডেল CLF দ্বাৰা চলোৱা এখন ধুনীয়া CMTC, যাত মানে ট্ৰেইনিং চেণ্টাৰ হ'ব লাগে, ৰেচিডেঞ্চিয়েল ফেচিলিটিজ হ'ব লাগে, কিটচেন হ'ব লাগে, সা সুবিধা চব হ'ব লাগে। আৰু তাত আমাৰ SHG বাইদেউসকলে, আমাৰ আত্মসহায়ক গোটৰ বাইদেউসকলে তাত ৰেগুলাৰ ট্ৰেইনিংছ কৰিব পাৰে। আৰু এপাৰ্ট ফ্ৰম ট্ৰেইনিংছ তেখেতে আমি CMTCৰ যি ফেচিলিটি আছে সেইটো ৰেণ্ট আউট কৰি এখন সুন্দৰ মানে ইনকাম জেনেৰেশ্যন এক্টিভিটি হিচাপে ল'ব পাৰে। চ' আজি আমি বহুত সুখী হৈছোঁ ইয়াত চাবলৈ পাই যে কোকৰাঝাৰত ইমান সুন্দৰ এখন CMTC উইদিন দ্য ব্লক ডেভেলপমেণ্ট প্ৰিমাইচেছ আমি ইনগ্ৰেট কৰিবলৈ পাইছোঁ। আৰু মই আমাৰ মডেল CLF, আমাৰ মুনলাইট মডেল CLFৰ বাইদেউসকলক মই মোৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। ধন্যবাদ। আপোনালোকে চাগে গম পায় যে এএসএলআৰএমৰ আণ্ডাৰত বহুতখিনি নানান ধৰণৰ ট্ৰেইনিং হয়। আমাৰ বাইদেউসকলৰ কাৰণে ৰেগুলাৰলি ট্ৰেইনিং দিয়া যায়, IBCBৰ ক্ষেত্ৰত, জেণ্ডাৰ চেন্সিটাইজেশ্যনৰ ক্ষেত্ৰত বা ফাইনেন্সিয়েল ইনক্লুজনৰ ক্ষেত্ৰত বিভিন্ন নানান ধৰণৰ ট্ৰেইনিং হয় তেখেতসকলৰ। যি ৰেগুলাৰ ট্ৰেইনিংছ PNRDৰ আণ্ডাৰত হয় সেইখিনি ট্ৰেইনিংছৰ সা সুবিধা যাতে আমাৰ বাইদেউসকলে পাব পাৰে। ভিতৰীয়া অঞ্চলৰ বাইদেউসকলেও আহি ইয়াত ধুনীয়াকৈ বুক কিপিং কেনেকৈ কৰিব লাগে, একাউণ্টিং কেনেকৈ কৰিব লাগে, আমি কি শিকিব লাগে ইন অৰ্ডাৰ টু ৰান এ ছাকচেছফুল বিজনেছ, সেইখিনি চব শিকিবলৈ যি সুবিধা আমি দিব পাৰোঁ বাইদেউসকলক দিবলৈ CMTCটো ছাজেষ্ট কৰা হৈছে। হষ্টেল ফেচিলিটিজ, ইয়েছ, CMTCৰ আইডিয়াটো এনেকৈ আছিলে যে প্ৰত্যেক জিলাত এখন হষ্টেল ফেচিলিটি থকা, ৰেচিডেঞ্চিয়েল ফেচিলিটি থকা মানে এনেকৈ ধৰণৰ এখন ইনষ্টিটিউশ্যন হ'ব লাগে যি আমাৰ বাইদেউসকলে ধুনীয়াকৈ মানে উপায় মানে ইউজ কৰিব পাৰে। दिनै क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव कमिउनिटि मेनेज ट्रेनिं जे सेन्टारखौ बेखेवनानै होनाय जायो। आरो बेवहाय गासै मोनदाइन जे BCDC दङ, बे BCDCखौ लानानै मोनसे मुनलाइट जि CLF दङ, बे मुनलाइट CLFआ बे ट्रेनिं जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिथांमोना नायगोन। बेवहाय थानायनिबो जि बेबस्था, हस्टेल बेखौबो खालामना होनाय जादों आरो ट्रेनिं सेन्टार दङ। जोङो मिजिंथिदों जे जि मोनदाइन BCDCनि आइजोफोरखौ लानानै बे मुनलाइट CLF खालामनाय जादों। बिथांमोना जिहेतु गुबै जि थांखि, सरकारा जि थांखिजों बे हाबाफारिखौ लादों, बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हागोन एबा गुबै थांखियाव सहैगोन होननानै मिजिंथिदों। जोंनि न'खरनि जे रांखान्थियारि जे थासारि, बे थासारिफोरखौ मदद खालामनो थाखाय साफ्रोमबो आइजोआ जुदि ओंखारबोयोब्ला, साफ्रोमबो आइजोआ जुदि दानाय लुनाय बायदिसिना हाबाफारिफ्राव गावखौनो फोनांजाबनो हायोब्ला, अब्ला न'खरनि जे रांखान्थि हालोद, बे हालोदाबो साबस्राङो। मानोना न'खरफ्राव बयहाबो फिसाला फिसाजोफोर स्कुल, कलेज, इउनिभारसिटिफोर फरायदों बा गुबुन गुबुन बेबायदिनो गथ'फोर दङ फसंथानफ्राव फरायनाय, अब्ला बिथांमोनखौ माने राङारि बिथिङै जाहाथे मदद होनो हायो। गोबां न'खरफोर दं रांखान्थियाव नोरजिया जानायनि थाखाय फरायनायखौ बे न'खरनि मानसिफ्रा ड्रप आउटबो जानो गोनां जायो। दा ओंखायनो जों नुदों गुबुन गुबुन जायगाफ्रावबो, गुबुन रायजोफ्रावबो, गुबुन हादरफ्रावबो जे आइजोफ्रा बिसोरो सांग्रांथि ओरैनो थाया, बिसोरो माबा नङा माबा मोनसे मावो। दा जोंनि बे जायगाफ्रावबो दिनै सेल्फ हेल्प ग्रुप खालामनानै एसेब्लाबो रांखान्थियारि बिथिङाव न'खरा साबस्रांनाय फैदों। आरो बिनिनो एसे गोजौसिनाव दिनै CLFनि जे बेबस्था, बे CLFनि बेबस्थानि गेजेरजोंबो जोंनि थागिबि आइजोफ्रा मदद आरो हेफाजाब मोनगोन बायदिसिना ट्रेनिं लानायनि गेजेरजों, आरो बिसोर गाव गावनि आथिङाव गसंथानो हानायनि मोनसे राहा लामा। ओंखायनो आं
मिजिंथिदों बे हाबाफारिया जों जाफुंसार मा मा आयदायाव ट्रेनिं ओरैनो गाहायै सरासनस्रा बावहाय दानाय लुनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बायदि रोखोमनि खामानि दंबायो सम सम बावहाय एगजिबिशनफोर जायोब्ला आसार बानायनाय बायदिसिना मुवा बेसाद बानायनायफोर जायो बेफोर गासैबो मोनफा मोनफा बिथिङाव ट्रेनिं होलाङोबा बे CLFफ्रा राफोद जागोन आरो गामिनि आइजोफोरखौ जाय जेराव जि मोनो मुवा बेसाद बानायनो हायो दिनै क'क्राझारा वान डिस्ट्रिक्ट वान प्रडाक्टआव दिनै मैखुनमोन क'क्राझारनिया जोंनिया दा गोबां माने सेल्फ हेल्प ग्रुप बा गोबां एनजिअफ्रा दिनै क'क्राझाराव मैखुन बानायनाय ट्रेनिं बायदिसिनाखौ लानाय खिन्थु बे जथेस्थ' नङा वान डिस्ट्रिक्ट वान प्रडाक्टआव दा बेखौ जुदि जाहाथे लार्ज स्केलाव खालामनो हायो दा बेफोरबायदि बायदि रोखोम ट्रेनिं बायदिसिना हाबाफारि सरकारनि जे हाबाफारि यसनन मोनसे हाबाफारियानो गतिके बेनिख्रुइ बांसिन खालामनो हागोन दा बावहाय जागायजेनदोंल'सो जोङो आरोबाव बायदिसिना जों बेबायदि फसंथान दङ बाजाराव खालामनो हागौ बे एरलांदों आंबो उल्थापानियाव मोनसे नाजागासिनो दङ हेन्डलुमनि मोनसे इउनिट खालामनो थाखाय डिपार्टमेन्टजों सावरायनानै गासैबो थिग थाक खालामदों बेवहायबो 200 बांसिन आइजोफोरखौ लानानै हेन्डलुम मिसननि सिङाव मोनसे इउनिट खालामनो थाखाय जोङो थाग थिग खालामगासिनो बेयाव जों जरैखा जानाय बा बे ट्रेनिंआव माबायदि प्रसेस दायो बयहाबो सेल्फ हेल्प ग्रुप दंखायो आरो बे सेल्फ हेल्प ग्रुप गासै 9 BCDC सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै जि सेल्फ हेल्प जि CLF बानायनाय जादों बे CLFजों जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपआ जड़ित दं बिथांमोनखौ बेवहाय माने सुबिदा